हेल' लोगोफोर, आं दिनै मायदि दख'ना देखायनो नागिरदों। सोरनो नांगौ अर्डार खालामबानो जाबाय। हलसेलाव जा रिटेलाव जा मोनगोन आंनाव। जोबोद साइज दंखायो। बे बाथिसे लानाय नीलनि नोगोम साइजखा। बे पेरट ग्रीन बेबो बाथिसे। सोरनो नांगौ अर्डार खालामबानो जाबाय। स्क्रिनाव नाम्बार होनाय दंखायो, बेयाव मेसेज खालाम नङाबा कल खालामबानो जाबाय। नोंथांमोना जाय फसायदों बियो खेबसेनो मेसेज नङाबा कल खालामबानो जाखाबाय, नङाबा उनाव मोननाय नङा। मायदि दख'नासोथ' बियो, बेखौ दाबाय थाफिननो हाया, खनसेल' दायो। बे हाथायनि बायदि नङाना बियो, खनसेल' दायो बेखौहाय। बियो नै सलाय रंनि बिदुन, जा साइज नुखादों बेबो। सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय। मोजां मोननो हागोन आंनावहाय, मेरला दङ। बियो दिनैनि कालेक्सन खालामनायसो दै लोगोफोर। सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय। बियो बिदुन गोमोनि, गुस्थियावहाय गोथां लानाय, जोबोद साइज नुखादों आङो, जा साइजखा। बियो बाथिसे लानाय आवजार कालारनि, गुस्थियावहाय नील, जा साइज नुदों बेबो। गांनै दङलै बियो। सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय। बियो गांनै दङ, जा साइजखा। गुस्थियाव नील लानाय, सियाबो थं मायदि ख्रोम नांनायखा, जोबोद मोजां नुखादों। बियो नै बिदुन, गुस्थियावहाय गोजा लानाय, जा साइज नुखादों बेबो। मानसिफोरा गुस्थियाव गोजा लानाय बियो गांसेल' दङ नै गुस्थियाव गोजा लानाया, गोमोआवहाय। बियो रानि कालार, बेबो बाथिसे, जोबोद साइज नुखादों बियो आयो। सियाबो मायदि ख्रोम नांनायखा। सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय। जा साइजखा। बियो पेरट ग्रीन, बाथिसे लानाय बेबो, जा साइजखा। सोरनो नांगौ थाबैनो अर्डार खालामबानो जाबाय। बाय बाय लोगोफोर।